যতন সাইমানো তাবুক ত্রিপুরা হানি সিচুয়েশন বমহাय फिया जों जतन साइमानो त्रिपुरा मथा नंगिनाय 2023 नि विधानसभाओ 13 जन एमएलए मानखा फिया बा बरक ताबुक साइ दंखा एबा आगिबो साजा सोंनायो सेपारेट स्टेट हायके ग्रेटर त्रिपुरालैंड फिया ताबुक बरक कक साइ दंखा जों ताबुक बसकांगो अधिवेशन आचुकनाय फिया अधिवेशन आचुकन थांगि दंखा ओ अधिवेशन जों त्रिपुरा मथा ग्रेटर त्रिपुरालैंड हायकाबा सेपारेट स्टेट नि कक तिसानाय हिनि बरक ताबुक साइ दं बे आगिबाबो बरनि डिमान्ड दं फिया ओ डिमान्ड बुसुक जरातै कक तिसाजाकनो एसेम्बलिओ तै आ जागाओ कक तिसाइबो बरनि कक बुसुक नांनो ओ कक रकनो तैनै ताबुक जत त्रिपुरा हानि त्रिपुरा साराव नायसिगै दंजा आबुनि बागै तिनी अ जागाओ कयेकजन लिडार कक साइ खोनादोंका बरनि बुसकांनि अधिवेशन तैने बरक तामु कक सानाय बरक बमहाय कक सानाय ते बरनि अ कक सामनि बिसिंतै उलुकुरकनो तामु कक कचाना मुजुं एबा तामु बुजिरना मुजुं जों आबनो खोनालायनाय आबनि बागै नाय तंदि करङि तंदि S.Tipra चैनल बाय ग्रेटर TIPRALAND बुचिनि देमानथाय पार्टीनि मखफोरांनो जों विधानसभानि बिसिंतै केन्द्रीय सरकारनि बुकुनजुआव क्लाइरिना सामुंजों थांनाय सालब्रुमब्रुम जाना नंनायनि एबा जोंगाल' क्लाइ दंबा ककरनोबो जों तिसानाय गैयाबाचिनि दफानि जे नांखुमानि ग्रेटर TIPRALANDनि सुनु जों दाबो कक राखै विधानसभानि बिसिंतै जों तिसानाय अमा उनका कासा हिस्ट्रिकेल थांसिना हा बुबाग्रा नि जे खानसानि मारिनो तैनाय जों जे 13 जना एमएलए जों आरो विधानसभाव समायदामनि जों हैनो बुबाग्रानि स्टेप बुबाग्रानो स्टेप नावो निजिनि कबाय समायदांना बागै माने कबाय समायदांना बागै आव बुबाग्रानि कबायनो जों समायदांगै ब्लाइखा खाकसांखा ताइ खाकसां मामाखा तामगाय बुबाग्रा ताबु जों जनगण हिसाब खायनान बागै जनप्रतिनिधि चमखा जों जनगण बागै जों सामुं दांनाय सुखुखे अभाब जे खलायखाय दंमानि सरकारि भाबे जोंहाबो खलायनाय सरकारि भाबे याफानो जे पार्टी जों तो पार्टी तिप्रा मथानि जे सुप्रीमो चिनि हा बुबाग्रा बिनि कक्तसिन बिनि आदेश निर्देश जों पालन खलायनाय न तार हिमालय जों अधिवेशनाव ताके कक्सानान सुजुग मानाय अनेक बछरनि परे अनेक बछर राजनैतिक खायमानि परे अधिवेशनाव ताबो जों खाम दंमानि अधिवेशनाव जों कक सानानि हिनाय ताक अधिवेशनाव कक सानानि सुजुग मानाय जों अब खाखलुबै जों अधिवेशनाव कक रक्ति साइ मानाय अब बुबाग्रा जों पॉइंट दिवाना अ कक तिसारि हिनाय जों अ कक नति सानाय अधिवेशनाव जों अधिवेशननि जरानो नासिं दंगो जों जनगणनि बागै ताइ हा तेनि नरबो चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन अबरकनतै सांबादिक अधिकार चिनि मानथाय सक्ताय चिनि एडिसे एलाकाओ विशेष खायनाय लांचित वंचित अवहेलित उंतमनि जागा अ जागार अ एडिसे एलाकानि नतुइनाय न बिसिकजों कक मातिसानाय तामनि हिमालय चिनि बररक एकदिके उन्नत एकदिके अवनत उंतमनि अ अवनत न बाहायके समानके तिसाइतु बनानि अबरक न माति सानाय ग्रेटर TIPRALAND तो तंनाय न अब तो तंनाय न hambai kokongkha nijini mani kokno जों निजिनो साया हंगाखाय जोंहाबो बायजुदि समायरक टांगिया हंगाखाय सुइया हंगाखाय जिना आमानि kokno सल प्रंनाबा गाय तिप्रानि हास्तेवो लाइबुमो सिनानि बागैनो जों तिनि तिप्रा मथानि गोप्लाय 13 जना जों एमएलए चिनि मानि कबसिं समायतांखा मनो लाइबुमावो तिनि सिजाक्ति हुसिनाय जे हास्तेनि पुइला जे तिप्रा सारो एक लगे मुसुक गोबां एमएलए निजिनि मानि कक बरक बायखाय समायतांमानि गाय ताइ अमनि लगे लगे जों तिनि अर समायतांमान लगी अमगो चिनि समाय जे जों चिनि दफा ताइ तिप्रा साहा रंनि बागै जों कक सानाय एसेम्बलिओ एबं खरांथि सानाय चिनि ग्रेटर TIPRALAND नि बागै खरांथि सानाय चिनि दफारक सेक्लुक जाक दंमानि सेबला जाक दंमानि मानथाय रंमा माननानि बागै
khorang tisanai chini political power manani bagai chini land rights power manani bagai economics power manani bagai khorang tisanai chini dofarok tabugo tei kaham maningya herang jati rok kering tongmani kami rok ni kok tisanai especially ang tisanai nini ani ramchandra ghat ni amsayo ramchandra ghat amsayo kaisa nini hill city khlainani bagai ang konai tai aro block katal khai tebo tumnani bagai ang abo tabu proses suru khlai deka kan kha khlayo je sing assembly wo khorang koplai khai karak khai no disai manai kai ang kha khlayo buskang ni salo chini dopani khorang sungsar ganani no tisanai